BPFनि नखराव मा अर जोंगासिनो दं जेरबो हाबदो अरबो जोंदो साननैसो उनाव भस्म जालांजोबसिगोन बिथांमोननि पार्टिया दा बिनिफ्राय रोखा जायो जे बेयाव हिरा सरनियाबोथ' गेलेफिननो हाखाला जोंनि बिजाथि मांग्रां जयन्त बसुमतारीखौ फेजेननो हानाय मोनसेबो दोलोआ गैया आरो दिनै सानथाम सानब्रैसो जाबाय पृथ्वी नारायण मेसदेब आरो मांग्रां खाम्फा बरगयारिनि जिखिनि आरो चिरां डिस्ट्रिक्ट BPF क'क्राझार डिस्ट्रिक्ट BPF प्रहलाद बिथांमोननि जिखिनि स्टेटमेन्टखौ नायोबा नुगोन जे BPFनि नखराव मा अर जोंगासिनो दं थारैनो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोजोननायजों लोगोसे जों दाखालिनिफ्रायनो कन्टेक्ट लाबाय दंमोन जे बिथाङा कक्लाबारि समस्तियाव बेरायनो फैनांगौ आरो जोंनि ब्लकनि UPPL दोलो आरो BJP दोलोनिफ्राय बरायनायखौ नाजावनांगौ होननानै जों रिकुवेस्ट खालामदोंमोन बे लेखायै बिथाङा दिनै जोंनि कक्लाबारि UPPLनि ब्लक अफिसाव फैनानै नुजाथिफैदों आरो बे लेखायै जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि BJPनि साफ्रोमबो दैदेनगिरि जोंनि दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरिया बिथांखौ बरायनानै लादों आरो आं आसा खालामो जों जेरैहाय बरायदो फैबाय थानाय समफोराव इलेक्सननि जिखिनि रिजाल्ट बे रिजाल्टआवबो जों फिन खेबसेबाव बिथांखौ बरायनो मोनगोन होननानै आं मिजिं खालामो आरो दिनैनि जिखिनि सावगारि बे सावगारिखौ 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि सावगारिखौ जों जुदि नायोबा नुयो बेयाव जोंनि NDAनि दोलो मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा देरहाखागोन रोखा मानो होनोबाथाय दानि आथिखालनि जिखिनि बारहावा बे बारहावाजों जुदि नोंथांमोना नोजोर होयोबा नुगोन बेवहाय रावबो बिजाथिया देरहानो हानाय नङा आरो आंनिख्रुइ बांसिन रायजो राजाबा नोंथांमोना मोजां मिथिगौ दे हिरा सरनियानि जिखिनि सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटआ इन्टिमेटेड कर्टआव माबा मोनसे अबस्थायाव दं जाय अबस्थाखौ नोंथांमोना रोखायै फोरमायो मिथिखागौ आरो बेखौ हाइकर्टआ बिथाङा दि ST बेखौ फोरमान बिलाइखौ फिन होफिनांगौ माने जिहेतु दा हमथाना लादो नङा होमबा नोंहा होननानैबो फोरमान होदो हिरा सरनिया गावखौ ST होननानै फोरमायना लानो हायागौ माने बिथाङा क'क्राझार लकसभा समस्तिनि सासे बिजाथि जानो हाया 1 नाम्बार 2 नाम्बार नोंथांमोना BPFनि बाथ्राखौ बुंनाय बायदिनो दिनै सानथाम सानब्रैसो जाबाय पृथ्वी नारायण मेसदेब आरो मानगोनां खाम्फा बरगयारिनि जिखिनि आरो चिरां डिस्ट्रिक्ट BPF क'क्राझार डिस्ट्रिक्ट BPF मानगोनां प्रहलाद बिथांमोननि जिखिनि स्टेटमेन्टखौ नायोबा नुगोन जे BPFनि नखराव मा अर जोंगासिनो दं गुनजेर हाबदो होनना फोरमायगोन गुनजेरबो हाबदो अरबो जोंदो साननैसो उनाव भस्म जालांजोबसिगोन बिथांमोननि पार्टिया दा बिनिफ्राय रोखा जायो जे बेयाव हिरा सरनियाबोथ' गेलेफिननो हाखाला फारसेथिं BPFनि जिखिनि बिजाथि होनाय बे बिजाथिनियाव नोंथांमोना बुंनाय बायदिनो जेरै गुनजेर हरदो बे गुनजेर हरनानैनो BPFआ लासैनो गोमालांसिगोन दा बिदि अबस्थायाव 1 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव जोंनि NDAनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारीखौ फेजेननो हानाय रावबो बिजाथियानो गैया आरो रावबो दोलोआनो गैया कक्लाबारि समस्तियाव थांनाय आंनि बाइ इलेक्सनाव जोङो BJP GSP आरो UPPL जमा लोगो नांनायाव 3,2,5,1,7 32,517 जों भट मोन्दोंमोन आं आसा खालामो देग्लाय बोसोराव जिहेतु BJPआ देग्लाय जोंजोंनो दं आरो बांसिन जोंनि बारहावाफोरा मोजां जादों मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि जिखिनि आसनिफोर बे आसनिफोरा एखेबारे गामियाव दुखिया न'खरनियाव नैबे आसनिफोरा सौहैनो हादों दा ओंखायनो आं आसा खालामो नैबे बोसोरथामाव जोंनि जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ मोजां मोननानै रायजो राजाफोरा जिहेतु UPPLखौ बांसिनै सापर्ट मदद होबोबाय थादों आरो BJPखौ बांसिनै मदद होबाय थादों बिदि हिसाबै आंनि भट मोननायनिख्रुइबो देग्लाय बोसोराव मानगोनां जयन्त बसुमतारीया बांसिन मोनगोन होननानै आं सानो आरो बे लेखायैनो नैबे कक्लाबारि समस्तियाव बा 1 नं क'क्राझार समस्तियाव लकसभा समस्तियाव जोंनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारीखौ फेजेननो हानाय मोनसेबो दोलोआ गैया